खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ दिया ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। बिजेपिनि एमपिआ गौरब गगैखौ हादोर बेरेखा बुंदों। आसाम सीएमआ डिब्रुगड़आव साहा बागाननि खामानि मावग्राफोरनो थाखुलिनि फर्म रानना होदों। आसाम सीएमआ डिब्रुगड़, शिबसागर, तिनिसुकिया आरो चराइदेउआव सा 10,404 फालांगिरिफोरनो CMAA 2.0 सीड केपिटेल रानना होदों। रां दाबिनायनि अजद होनानै गसाइगावनि तेलिपारा टल गेटआव दावराव-दावसि सोमजिदों। गुवाहाटी साहा गुवाहाटी दालांखौ 14 फेब्रुआरियाव बेखेवगोन। आसाम राइफल्सआ 1 कौटि रांनि नंखाय सिगारेट आरो भांखौ जब्द खालामदों। गिबि खौराङावनो दङ। बिजेपिनि एमपिआ गौरब गगैखौ हादोर बेरेखा बुंदों। आसामनि बिजेपि दोलोनि आफादगिरि आरो एमपि दिलीप शइकियाआ 9 फेब्रुआरि 2022 आव कंग्रेस दैदेनगिरि गौरब गगैखौ हादोर बेरेखा सुबुं होननानै गोख्रों रावजों सोंखारिदों। शइकिया बिथाङा बुङो दि गगै बिथाङा गले गले भारतनि रैखाथिखौ सोंथि खालामो आरो पाकिस्तानजों लोगोआरि सोमोन्दो दं, जायखौ भारत हादोरा सुथुर होनना गनायो। शइकिया बिथाङा बेखौबो बुङो दि जुदि सोरबा एमपिआ भारतनि रैखाथिनि सायाव सन्देह खालामो, अब्ला बियो हादरनि मोजाङाव गोहोम खोख्लैयो आरो बेखौ गोथौवै लानांगौ। शइकियानि बे अजदनि सायाव कंग्रेस दोलोआ दासिम जेबो फिननाय होआखै। नैथि खौराङाव दङ। आसाम सीएमआ डिब्रुगड़आव साहा बागाननि खामानि मावग्राफोरनो थाखुलिनि फर्म रानना होदों। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया 9 फेब्रुआरि 2022 आव डिब्रुगड़आव दावबायदों आरो साहा बागाननि खामानि मावग्राफोर आरो बिसोरनि नखरफोरनो सेटेलमेन्ट आरज बिलाइ रानदों। बे महरफोरा गोबाव समनिफ्राय गायसनजानाय साहा बागान हारिफोरनो हा आरो थाग्रा न'नि मोनथाय होनो थाखाय सरकारनि हाबाफारिनि बाहागो। गिबि मन्थ्रिया बे आगानखौ जारिमिनारि होननानै बुङो दि बेयो मावदांसाफोरखौ अरायथा थाग्रा न', हानि रैखाथि आरो सुबुं अनसाय मावथांखिफोराव साबसिन खाबु मोननायाव मदद खालामगोन। गोबां खामानि मावग्राफोरा बे थांखिखौ बरायदों, मिजिं थिदों दि बेयो गोबां बोसोरनि उनाव खान्थियारि हानि मोनथाय गैयाजासे बिसोरनि जिउ खुंनाय थासारियाव जौगागोन। बे हाबाफारिखौ साहा बागाननि मावदांसाफोरखौ हेफाजाब होनो थाखाय हादोरसानि सोलिबाय थानाय हाबाफारिनि बाहागो महरै नायनाय जादों, जाय आसामनि साहा दारिमिनाव गोनांथार बिफाव लायो। थामथि खौराङाव दङ। आसाम सीएमआ डिब्रुगड़, शिबसागर, तिनिसुकिया आरो चराइदेउआव सा 10,404 फालांगिरिफोरनो CMAA 2.0 सीड केपिटेल रानना होयो। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया 9 फेब्रुआरि 2022 आव गिबि मन्थ्रिनि आत्मनिर्भर आसाम अभियान CMAA 2.0 नि सिङाव डिब्रुगड़, शिबसागर, तिनिसुकिया आरो चराइदेउ जिल्लाफोरनि सा 10,404 लाइमोन फालांगिरिफोरनो 75,000 रांनि पुन्जि रानना होदों। बे हाबाफारिया डिब्रुगड़आव जादों, जेराव लाइमोनफोरखौ गावबा गावनि फिसा फालांगि जागायनो आरो जौगाहोनायाव मदद होनो थाखाय रांनि गिबि खेब राननानै होनाय जादों। गिबि मन्थ्रिया बुङो दि बे हाबाफारिया हादोरसा सरकारनि गावनो गाव सोनारनाय लाइमोनफोर सोरजिनाय आरो बिथांमोनखौ साख्रि नागिरग्राफोरनि अनगायै साख्रि सोरजिगिरि जानो थुलुंगा होनायनि बिथांखिनि मोनसे बाहागो। मावख'गिरिफोरा बुंदों दि बेयो गिबि खोन्दो आरो थाबैनो गुबुन जिल्लाफोराव बेगर पुन्जिखौ राननाया सोलिबाय थागोन। ब्रैथि खौराङाव दङ। रां दाबिनायनि अजद होनानै गसाइगावनि तेलिपारा टल गेटआव दावराव-दावसि सोमजिदों। ट्राक सालायगिरि आरो माखासे जायगानि सुबुंफोरा हादोरसानि बायजोनिफ्राय फैनाय ट्राकफोरनिफ्राय आयेन बेरेखायै रां दाबि खालामनायनि अजद दैखांनायनि उनाव 9 फेब्रुआरि 2022 खालि आसामनि गसाइगाव खाथिनि तेलिपारा टल गेटआव मोनसे हिंसायारि जाथाय जादों। खौरां मोन्नाय बादिब्ला, टल गेटआव थानाय हानजाया ट्राक सालायगिरिफोरखौ बांद्राय ल'डिं खालामनायनि मुङाव उफ्रा रां होनो नारसिनदों। जेब्ला माखासे ड्राइभारफोरा नेवसियो, अब्ला बिसोरखौ गाग्लोबो आरो गोबां सुबुंफोरा गोब्राबै जोखोम जायो। बे गाग्लोबनायखौ लानानै रागा जोंनानै ट्राक सालायगिरिफोरा गाव गावनि गारिफोरखौ 27 नं माहारियारि राजालामायाव लाखिनानै थांलाय फैलाय होबथायो आरो जाथायखौ हेंथा होयो।
जाथायखौ सामलायनो थाखाय गसाइगावनि पुलिसआ जाथायथिलियाव सौहैयो आरो आयेन बेरेखायै बुथुमनाय आरो गाग्लोबनायनि अजदफोरखौ नायबिजिरनायखौ जागायदों। बाथि खौराङाव दङ गुवाहाटी साहा गुवाहाटी दालांखौ 14 फेब्रुआरियाव बेखेवगोन। ब्रह्मपुत्र दैमानि सायाव थानाय सा गुवाहाटी दालांखौ 14 फेब्रुआरि 2026आव बेखेवनाय जागोन। बेयो मोनसे मख'जाथाव गोदान लामा फोनांजाब जाय गुवाहाटी नोगोर आरो सा गुवाहाटीनि गेजेराव दावबायनायखौ बांहोगोन आरो ट्रेफिकखौ खमायगोन। बे दालांआ एक्सट्राडस्ड मुंनि गोदान मुगानि डिजाइनखौ बाहायो, जाय बेखौ गोख्रों आरो नुनायाव गोसो बोनो हानाय खालामो। बेयो 1 किल'मिटारनिबो बांसिन गोसारना दं आरो बेखौ भारतनि मोनसे गोनांथार इन्जिनियारिं माइल खुन्थिया जानायनि मिजिंथिनाय जादों। बे दालांखौ बेखेवनाय जागोन जेब्ला गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिआ 14 फेब्रुआरियाव आसामाव फैनानै बे दालांजों लोगोसे गिदिर बिथांखिफोरखौ बेखेवगोन। मावख'आरिफोरा मिजिंथिदों दि गोदान दालांआ हान्था-मेलाखौ जौगाहोगोन, जायगानि रांखान्थिखौ बांहोगोन आरो ब्रह्मपुत्रनि गेजेरजों मानसिफोर आरो मुवा-बेसादफोरनि थाखाय दावबायनायखौ गोरलै खालामगोन। 6थि खौराङाव दङ आसाम राइफल्सआ 1 कौटि रांनि नंखाय सिगारेट आरो भांखौ जब्द खालामो। आसाम राइफल्सआ बावैसो सा-सानजायाव आयेन बेरेखा मुवा-बेसादफोरनि मोननै गिदिर जब्द खालामदों, जायनि जाहोनाव सिखाव फालांगि नेटवार्कखौ मोनसे गिदिर खहा खालामदों। आसामनि काछार जिल्लायाव जायगानि पुलिसजों लोगोसे खामानि मावनाय रौनियाफोरा 5 फेब्रुआरिनि मोनायाव भास्क'खान्दी ओनसोलाव ट्रानजिटनि समाव 36 लाख रांसो बेसेननि नंखाय सिगारेटनि मोनसे गिदिर खेबखौ हमनो हायो। जब्द खालामनाय मुवाफोरखौ नायबिजिरनो थाखाय पुलिसनो गथायना होयो। त्रिपुरानि सिपाहिजाला जिल्लायाव आसाम राइफल्स आरो कास्टम बिफानआ 6 फेब्रुआरिनि मोनायाव थि खौरां मोननायनि उनाव 485.25 किल'ग्राम गोरान गान्जा बोखांनो हायो, जायनि बेसेना 68.73 लाख रां जानो हागौ। लोगोसेयैनो बे अपारेशनाव 1 कौटि रांनिबो बांसिन आयेन बेरेखा मुवा-बेसादफोरखौ जब्द खालामदों, जाय ओनसोलाव सिखाव फालांगि आरो फेग्रा मुवा फालांगिनि हेंथायै सोलिबाय थानाय नाजानायखौ दिन्थियो। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि समाव बेबादिनो गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।